चिरां जिल्ला खुंग्रिं दालाइसा एबसु माइनो कुमार बसुमतारी ट्रास्ट आरो खुंग्रिं सिखोना स्पर्टिं क्लाबनि बानजायनायाव खुंगा द'थि माइनो कुमार बसुमतारी क्लाब खोन्दो जोलुर लीग देरहासार 2023 दिनै थुंगेबाय। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बायदि देग्लायबो चिरां जिल्ला खुंग्रिं दालाइसा एबसु माइनो कुमार बसुमतारी ट्रास्ट आरो खुंग्रिं सिखोना स्पर्टिं क्लाबनि बानजायनायाव खुंगा द'थि माइनो कुमार बसुमतारी क्लाब खोन्दो जोलुर लीग देरहासार 2023 दिनै जोबनानै थांबाय। दिनैनि जोबथा बादायलायनायाव नारेंगुरी जुगामि क्लाब आरो बाथाबारि दानसोरां क्लाबनि गेजेराव नारानाथा बादायलायनायाव बाथाबारि दानसोरां क्लाबा 1 गर आरो नारेंगुरी जुगामि क्लाबा 2 गर सोनानै देरहासार जायो। साबसिन गेलेगिरि हिसाबै बाथाबारि दानसोरां क्लाबनि अमित बर'नो गंसे ट्रफी आर'नाइजों लोगोसे 1000 रां बान्था आरो नारेंगुरी जुगामि क्लाबनि सन्जीब मुसाहारिनोबो बांसिन गर जोसननो हानायनि बे बान्थाखौ होयो आरो देरहासार जानाय हानजा नारेंगुरी जुगामि क्लाबनो गंसे ट्रफीजों लोगोसे नोगोद 10,000 रां बान्था होनाय जायो आरो नैथि बान्था हिसाबै बाथाबारि दानसोरां क्लाबनो 7,000 रांजों लोगोसे गंसे ट्रफी होयो खुंफुं आफादनिफ्राय। रुंसारि माइनो कुमार बसुमतारीनि मुङाव दिनै द'थि गोसोखां जोलुर बादायलायनाय हाबाफारिया जागायजेननायनिफ्राय जाय दिनै जोबथा खेलाखौ गेलेफैबाय आरो बे खेलाखौ खुंग्रिं दालाइ एबसु लोगोसे माइनो कुमार बसुमतारी जि ट्रास्ट क्लाब एन्ड लाइब्रेरि बिथांमोननि मोनथाम जि आफाद बे बानजायनायनि गेजेरजों बे खेलाया जादों आरो जों दिनै जोबथा खेलायाव चिरां जिल्ला एबसुनिफ्राय बिथांमोननि खावलायनाय बायदि बाहागो लाफैनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। जाय बिथांनि मुङाव दिनैहाय बे खेलाखौ होनाय जादों बे ओनसोलनि बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ जे माइनो कुमार बसुमतारीया सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों मावथिमोन आरो बिथांनाव समाजनि फारसे मोजां खामानि मावनो आरो समाजनि थाखाय खामानि मावनो हानायनि जि गोसो बिथांनाव दङमोन आरो बिथाङा बेबायदि खामानि मावनायनि गेजेरजों अबथिरायै रुंसारि जालांदों। बेनिखायनो दिनै खुंग्रिं ओनसोलनि रायजो राजाफ्रा ज' जाजाय बिथांखौ गोसोखांनानै बे खेलाखौ बोसोरफ्रोमबो होनाय जायो एबा 6 बोसोराव आगान सुरबाय। दा क्लाबफोरनि गेजेराव जिहेतु खेलाया जादों जों नुफैदों दिनैनि जोबथा फाइनाल खेलायाव जिबायदि गेलेगिरिफोरनि गेलेनाय बे जोबोद बाख्नायथाव आरो जोबोद नायथाव बयबो गोजोननाय मोनदों। डिसिप्लिननि गेजेरजों मोजाङै गेलेनानै खेला गेलेगिरि बिथांमोना गाव गावनि रोंगौथि बेखौ देखायदों आरो जों बेखौनो एबसुनिफ्राय खावलायदों जे गुबुन गुबुन जायगायाव क्लाबफोरनि गेजेराव बायदिसिना गामिनि गेजेराव बायदिसिना बेबायदि खेलाफ्रा स्पेसियेलि जोंनि फुटबल खेलाया सोलिबाय थानाय जादों गोबां जायगायावनो बे खेला सोलिबाय थानाया जोंनि थाखाय मोनसे मोजां जोंनि थाखाय मोनसे बर' समाजनि थाखाय गुड साइन जे बेबायदिनो गामि बिथोरा ओनसोलावबो जोङो जिहेतु गोबां लाइमोनफोर दं आरो बे लाइमोनफोरनि गोसोआव आरो बिथांमोननि जि देहा बियो फुटबलनि प्रति गेलेनो मोजां मोननाय खेलाखौ मोजां मोननाय बे सेन्टिमेन्ट आरो मन'भाबा दङ आरो बेबायदिखौ जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि क्लाबफ्रा जोंनि अनुस्थानफ्रा लाइमोनफोरखौ गेलेनायनि स्कप बा परिबेस बेखौ होनायनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव खोब जोङो गुसुं समनि गेजेराव जों फोथायनाय दं स्टेट लेभेलनि नेसनेल लेभेलनि इन्टारनेसनेल लेभेलनि फुटबलनि जि प्लेयार बा मोजां गेलेगिरि जों बेखौ दिहुननो हागोन जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा फोथायनाय दं। दा बेनिखायनो खेलाया जेरावबो जानांगौ नाथाय खेला बानजायनाय आरो खेला गेलेनायनि जि नीति आदर्श बेनि जि डिसिप्लिन बा आब्रुथि बेखौ जाहाथे मोजाङै बयबो लालायगोन जों बेखौ खावलायदों आरो फैबाय थानाय समाव जे बे बर' माहारिनि गेजेराव आथिखालाव जों नुनो मोनो हलिचरन नार्जारिमोन बा बिन'द कुमार ब्रह्ममोन बिथांमोन बायदि जिबायदि खेला गेलेनानै दिनै हारिखौ सिनायथि होलांबाय गाव गावनि जिबनखौ बिथांमोना मोजाङै सोलिलांबाय थिग बिदिनो फैबाय थानाय समावबो जोंनि जि लाइमोनफोरनि गेजेराव हलिचरन गोबां हाजार हाजार फैनांगोन बिन'द कुमार ब्रह्ममोन बायदि गोबां हाजार हाजार फैनांगोन जों बेखौ मिजिंथिदों आरो सानसे बियो जाफुंगोन जोंहा फोथायनाय दं। द'थि माइनो कुमार बसुमतारी जे
जोलुर लिग जिहेतु बादायलायनाय चेम्पियनशिप जे बादायलायनाय बे बादायलायनाया थांनाय 18 आगस्टनिफ्राय जागायनानै दिनै 31 आगस्टसिम खुंफुंजाबाय बे खुंग्रिं गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव दा बे जे जोलुर बादायलायनायखौ जोङो मोनथाम आफाद जेरैहाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद माइनु कुमार बसुमतारी ट्रास्ट खुंग्रिं सिखोना स्पर्टिं क्लाब बे बादायलायनाय जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो खुंफुंनाय जादों उद्देश्यआ बेनो जे खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गोख्रों आफादगिरि बिबान लानानै खामानि मावफुबाय थानाय समावनो हरखाब गावनि देहायारि जाहोननि थाखाय रुंसारि जालांनांदोंमोन दा बे माइनु कुमार बसुमतारी बिथांनि मुंखौ गोजोरै लाखिनो थाखाय ओनसोलाव बिथांनि मुंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय आरो बिथांनि जिहेतु मावलांनाय जे आदर्श आरो सानस्रि बेखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय जोङो थांनाय 2012 मायथाइनिफ्राय जोङो होबोबाय थादों आरो देग्लायनिफ्राय जोङो लिग ओनसोलनि जे क्लाबफोरखौ लानानै जिहेतु लिग बादायलायनाय बेखौ जोङो देग्लायनिफ्राय जोङो खुंनाय जादों आरो बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो जों खुंलांबाय थागोन होननानै जोङो थांखि लादों दा उद्देश्यआ बेनो जिहेतु जोंनि खुंग्रिं ओनसोलनि जिहेतु आथिखालनि जे जाखांफुनाय जोलुर जिहेतु गेलेगिरि लाइमोन बिथांमोना जाहाथे थुलुंगा मोनो आरो गोजौ फारसे गेलेहैनायाव जाहाथे हेफाजाब मोनो मदद मोनो आरो गोजौ फारसे दावखोलांनायाव एसेब्लाबो मदद आरो हेफाजाब मोनो बे थांखि आरो बे थांखिखौ लानानैनो जोङो बे माइनु कुमार बसुमतारी जिहेतु जोलुर लिग चेम्पियनशिप जिहेतु बादायलायनाय बे बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों दिनै जिहेतु जोबथा हाबाफारि फाइनाल गेलेनाय हाबाफारि बे फाइनाल गेलेनाय हाबाफारियाव बाटाबारि दारसोरा क्लाब आरो नारेंगुरि जुगामि क्लाबनि गेजेराव खोब नायथाव खेला राथार जानायनि गेजेरजों जुजिलायनायनि गेजेरजों नारेंगुरि जुगामि क्लाबा बाटाबारि दारसोरा क्लाबखौ 2 गलाव फेजेननानै देरहासार जानो हाबाय आरो चेम्पियननि जिहेतु बान्था बेखौ मोननो हाबाय